खालामबाय माने अखानायै 24 माने अक्ट'बर खालि माखासे पेजाव जों नुनो मोनबाय जे वा दिनै नोंसोर मोजाङै जुदि डिटेल्सखौ लायालासिनो दिनै आंखौ गथ' सानैनि बिमा बुंदों आंहाथ' गथ' सानै नङा आंहाथ' फिसा सासेल' मारै नोंसोर बुंनो हाखो बेफोरावनो जों बुजिनानै मोनो नोंसोर खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' आसा खालामदों भिडिअखौहाय जोबजासे नायलांगोन होननानै रायजोफोर दिनै आङो आरोबाव सानै व्यक्तिनि भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय थेवबो आंनि गोसोजों जि मोनदांथि बेखौहाय शेयार खालामनानै होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय स' रायजोफोर नोंथांमोनाबो एसेब्लाबो आसरित मोनखागोन हाग्रामा महिलारि सारनि भिडिअखौहाय नुनानै साफ्रोमबो सोमोनांखागोन जोङो एसे बावैसो सिगां बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पार्टिनि सानै सुबुंखौहाय भाइरेल भिडिअआवहाय नुनो मोनदोंमोन आंबो सानदोंमोन बे बाथ्राया नंखाय खोमा होननानैहाय नाथाय आङो नुनो मोनबाय इउपिपिएलनि सोद्रोमा आइजो मृदुल बसुमतारी बे आइजोआ हाग्रामा महिलारिया फैनायनि थार बाथ्राखौहाय बेखेवनानै होबाय नंगौ बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बे इउपिपिएलनि सोद्रोमानि न'खरावहाय फैदों आं सानदोंमोन बाथ्राया नंखाय नाथाय जोङो खोनानो मोनबाय बाथ्राया सैथो बेनिखायनो नोंथांमोना बे आइजोनि खुगानिफ्रायनो खोनासंदो आइजोआ मा बाथ्रा बुंदों खुलुमबाय गिबि गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आंनि मुङा मृदुला बसुमतारी आङो बिपिएफनि सिडब्लिउसिनि मेम्बार दिनै आङो ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 24 खालाराव माने आंनि जि आं फेसबुक ससियेल मिडियायाव आं नुनो मोनदों आंखौ माने जोंनि बारग'सिब हाग्रामा महिलारि सारजों जितु मोनसे गाज्रि फट' एडिट मेकिं खालामनानै जितु भाइराल खालामदों माखासे पेजाव आं नुनो मोनदों बे पेजनि मुङानो जाबाय वांजां पेज बे पेजाव माने ओरैबायदि गाज्रि फट' भाइराल खालामदों आं बिनि सोमोन्दै आं दिनै क्लियारिफिकेसन होनो होननानै फैदों बे फट'आ एकदम मिसा नोंथांमोना बे फट'नि सायाव जेबो साननांगौ गैया नंगौ सारा जोंनि न'आव फैदोंमोन बाहाय आंनि हासबेन्डबो दं आरो प्लास आंनि फिसालाबो दङ बे सारा माने आंनि फिसाइजों मोनसे खामानि रायलायनो लागा दंमोन जोंहा पार्टि मेटार बेखौ लानानै आंनि फिसाइजों रायलायनो थाखाय फैदोंमोन हाग्रामा सारा बेखौनो माखासे मानसिया माने षड़यन्त्र खालामनानै माखासे फेसबुक पेजाव बानसावदों जेब्ला सारा जोंनि न'आव जोङो न' सिङाव जोङो आंनि बोराइ आरो सारजों साथामजों जेब्ला जों सावरायबाय थायो खोथा जों माखासे पार्टिनि खोथा जों माखासे खोथा रायलायबाय थानायाव गामिनि सानैसो हिन्जावफोरा फैदों बिथांमोना मा उद्देश्य लानानै फैदोंमोन आं बेखौ बुंनो हाया खिन्थु जेब्ला बिसोरो जोंखौ गाज्रि हरो होमबा जों आंनि फिसालाजों आंजों थांनानै आं दरजाखौ खेवहैयो खेवनानै जेब्ला आं बिसोरखौ नुनो मोनो बिसोर साब्रैसो हिन्जावफोर बिसोर ज' दंमोन ओमफ्राय आं बिसोरखौ सोंदों मा खौरां मा उद्देश्य लानानै फैदों जेब्ला बिदि सोङो बिसोरो सोंदों नोंसोरनाव सोरबा आलासि दंफैयो नामा थिग बे टाइमावनो आं होनदों औ जोंनाव आलासि दंफैयो बिदि बुंनाय लेखा बिसोरो आलासिखौ नायनो होननानै बुंबाय आं होनबाय औ नायजायोथ' जेब्ला बिसोरो न' सिङाव आलासिखौ नायनो होननानै थाङो अब्ला बिसोरो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ नुयो होमबा बिसोर गावसोरनो नुनानै माथो हाग्रामा सारसो होननानै गावसोरनो शक जानाय बायदि जानानै बाहेर फारसे ओंखारबोफिनो जेब्ला बाहेर फारसे बिसोर ओंखारबोफिनो गावसोरनो गावजों गाव सावरायलायनानै माने आंनि सिगाङाव बिसोर बुङो जों माने गोरोन्थि जाफ्लांबाय
माने जों एसे दस्रा एसे उद्देश्य लानानैसो फैदोंमोन जों हाग्रामा महिलारि सारखौ फैदोंमोन होननानै सानाखैमोन बिदि होननानै गावसोरनो जोंजों मोजां सावरायलायनानै गामिनि मानसिफ्रा ओंखारलाङो बेखौनो लानानै माखासे सुथुरा पलिटिकेल इशु खालामबाय माने अखानायै 24 माने अक्ट'बर खालि माखासे पेजआव जों नुनो मोनबाय जे वांजां पेज आरो बर'सा पेजआव माखासे गाज्रि माने फट' हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाय नुनो मोनबाय बेबायदि जुदि हाबाखौ जुदि जोंनि बर' समाजाव बेबायदि मावोबा माखासे माने गाज्रि हुदाया बांनायनि सायाव बांलांगोन बेखायनो गावजों गाव बेबायदि खामानि मावनायखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ आरो बे माखासे फेसबुक पेजआव बेबायदि गाज्रि फट' भाइरेल खालामनायफोरखौ नोंथांमोना जुदि बन्द' खालामा आं बेनि सायाव थाबैनो आं एक्सन लानाय जागोन बेखायनो आं नोंथांमोनखौ अननानै आं रिकुवेस्ट खालामदों जोंनि बेबायदि हाग्रामा महिलारि सारजों आरो आंनि फट' एडिट खालामनायखौ थाबैनो नोंथांमोना शेयार खालामनायखौ बन्द' खालामनांगौ आं गुरैयै अननानै नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय आरो बिटिसिनि गासैबो रायजो राजानि सायावबो आं गुरैयै रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जेबो गोनो गोथो साननाङा हाग्रामा महिलारि सारा सासे बर' हारिनि संग्राम खालामनानै फैनाय हारिनि सेक्रिफाइस खालामना फैनाय सासे सुबुं बियो दिनै बेखौ बेबायदि दिनै गाज्रि फट' एडिट खालामनानै भाइरेल खालामनाया बिराद लाजिनांथाव खोथा आरो आंखौबो सासे हिन्जाव माहारि हिसाबै आंखौ बेबायदि फानसावनाया बिराद गाज्रि जादों बेबायदि खामानिखौ जुदि मावबाय थायो होमबा समाजा बिराद गुबुंले जालांगोन जोङो माने मोजां लामाजों आगान सुरनांगौआ बेबायदि लामाजों जुदि थांबाय थायोबा बहुत समाजा गुबुंले जागोन आरो आं मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों दिनै मोजां जुदि नोंसोरो रियेल घटनाखौ जुदि मिथिदोंमोनबा दिनै नोंसोर मोजाङै जुदि डिटेल्सखौ लायालासिनो दिनै आंखौ गथ' सानैनि बिमा बुंदों आंहाथ' गथ' सानै नङा आंहाथ' फिसा सासेल' मारै नोंसोर बुंनो हाखो बेफोरावनो जों बुजिनानै मोनो नोंसोर माने माखासे खोथा माने बानसावनानै जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ नोंसोर माने फासायनाय पलिटिकेल इशु खालामनानै बेखायनो आङो नोंथांमोननि सायाव आं गुरैयै खावलायनाय थाबाय अननानै नोंथांमोना माखासे गाज्रि फेसबुकआव ससियेल मिडियायाव बुंनायफोरखौ बन्द' खालामनांगौ आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नंगौ बे आंनि दा बुंगासिनो बिसि बुंनाय रावा एकदमबारे नंगौ बेखौ जोङो गासैबो जोङो हमनो हायो जाखिनि भिडिअ बा जाखिनि माबा होबाय दङ बेफोरो एकदमबारे नंखाय मानोना आंबो एकदम लोगोआवनो दंफाखायो आंनिनो आरो गथ' सासे दङ बेबो दंफायो बेखौ खुनु जोंनि रायजो राजाफोरा खुनु आदारवाइज साननो नाङा जोङो एकदमबारे जोङो खालामो आरो अननानै आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायो जे नोंथांमोना बेबायदि पस्ट होनाय गाज्रि बानसावनाय बेफोरखौ बन्द' खालामनांगौ मानोना गुबुननि न'खराव बेबायदि अर सुनो नाङा एकदम नंथारै खोथाफोरखौ होनलाबायनानै जे जानला मोनला बखिलाबायनानै बुंनायखौ बन्द' खालामनांगौ स' दिनै आङो बे आइजोनि बुंनाय रावखौ लानानैनो फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदों दै गाइस हाग्रामा महिलारि सारा BPFनि सासे चिफ बेहा सासे PA दङ आरो बेहा सिकिउरिटि गार्डफोरबो दङ दा सिकिउरिटि गार्ड्सखौ लायालासिनो PAफोरखौ लायालासिनो सासे UPPLनि सोद्रोमानि न'खराव थांनाया बेबो जोबोद सोमोनांथाव बेबो सासे साधारन सुबुं हिसाबैसो बिनि न'खराव थांदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनबाय जुदि बे आइजोनि न'खरावहाय गामिनि माखासे आइजोफ्रा नुसनहैयामोनब्ला जानो हागौ बे बाथ्राफोरखौ मिथिनाय नङामोन आरो जानांगौ बे भाइरेल भिडिअआ बे आइजोफोर नुसनहैनायावनो सोरबा सासेनिफ्राय गोसारदोंबो जानो हागौ दा सासे UPPLनि सोद्रोमाखौहाय सासे अपोजिशन पार्टिनि गावनो देरसिनखा बयनिफ्रायबो देरसिन चिफआ साधारन पाब्लिक बायदि थांनानै बिनि न'खराव हाबनानै स्रोद थाहैनाया जोबोद सोमोनांथाव साफ्रोमबो सुबुङा सानखागोन मानो थाङामोन मा खारनै
बेनिखायनो बिनि फिननायखौ आंनि गोसो गोरबोनि मोनदांथिजोंहाय आङो नोंसोरनो फिननाय होनो सानदों। इलेक्सना फैगासिनो दङ। उफ्रा बिसायख'थिया 13 नभेम्बराव। दा बेखौ लानानैनो जानो हागौ हाग्रामा महिलारि सारा बै मृदुल बसुमतारीनि न'खराव थांनानै माबा मोनसे थांखि लानानै बाथ्रा सावरायनो थांदोंमोन जानो हागौ रायजोफोर। हयथ' हाग्रामा महिलारि सारा मृदुल बसुमतारीखौहाय बिपिएफ पार्टियावहाय लाबोनो थाखाय सावरायहैनो थांदोंमोनबो जानो हागौ। आरो नङाब्ला मृदुल बसुमतारी बे आइजोनि न'खरावनो हाग्रामा महिलारिखौहाय स्रोदै लिंहरदोंबो जानो हागौ। दा गासैबो बाथ्राखौथ' मिथिजोबा। मृदुल बसुमतारी आरो हाग्रामा महिलारि सार बिसोर सानैनि गेजेरावसो बे बाथ्राया थाखुमानानै दं। नोंब्लाबो आंब्लाबो सानखागोन सासे सिपआ सासे सोद्रोमानि न'खराव स्रोदै पिएखौ लायालासिनो उइदाउट सिकिउरिटि गार्ड थांनाया जोबोद आसरित। बिबा मा थांखि थांदोंमोन? थांनायाथ' थांखादों, थाङाखै नङा। जों खोनाखाबाय भिडिअ'आव थांदों। नाथाय बेबायदि खालामिया मोजांमोन। हाग्रामा महिलारि सारखौहाय आं खोनादों बिथाङा हरावसो थांदों। दा हराव थांनो मा गोनांथि? सासे सिपआ बेजों रायलायहैनो थाखाय गाव हारसिं थांनो गोनांथिबो नङा। सिङावबा मा बाथ्रा थाखुमानानै दङ जोंलाय मा मिथिनो ना? नाथाय मोजां जायाखै। हारिनि सासे दैदेनगिरि सिप जानानै सासे मेम्बारनि न'खरावहाय बेबो अपोजिशन पार्टी बिनि न'खराव थांनायखौ साफ्रोमबो आसरित नांखागोन। सारनिया मोजां जायाखै। आरो बै लिंहरदोंब्ला जुदि लिंहरग्रानियाबो मोजां जायाखै। नों आरो आं साफ्रोमबो सानखायो बिदिखौहाय। जानो हागौ सोरबा सोरबा सानदों बिथांखौ बायनो फैदोंमोन। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ आं बुंनो हाया। आंनि मथेब्ला बे आइजोखौहाय बिपिएफ पार्टियावहाय जइन खालामनो थाखाय नङाब्ला माबा मोनसे बाथ्रा सावरायनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा फैदोंमोन। नाथाय बियो गावनि पिएफोरखौ लायालासे सिकिउरिटि गार्ड्सफोरखौ लायालासे फैनाया गोरोन्थि जादों। मेन गोरोन्थिया बेनो रायजोफोर। स' अब्ला रायजोफोर नोंथांमोनाबो एसे स्टाडि खालामदो। मानो फैयामोन हाग्रामा महिलारि सारा? जोंथ' मिथिबाय मृदुल बसुमतारीनि खुगानिफ्रायनो जों मिथिबाय। नोंगौ ससियेल मिडियायावहाय गोबांथार गोरोन्थि भिडिअफोरखौहाय हगारनानै होयो भिउसनि थाखाय। नाथाय आंनि मोनदांथियावहाय हाग्रामा महिलारि सारा इलेक्सननि सोमोन्दैनो माखासे बाथ्रा सावरायनो बिनि न'खराव फैदोंमोन। गाज्रिनि थाखाय नङा रायजोफोर। बे इलेक्सनखौ लानानैनो बाथ्रा सावरायनो फैदोंमोन होननानै आं सानो। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। जुदि सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।